लोगोफोर मोनामब्रुं सुनो नांसिगोन दा। लोगोफोर आङो बिजावजालिनियाव बाजाराव थांनायाव गांसे सला बिहरबाय सिङाव गाननाय खब्रा नै माबोरै होफैबाय नै लोगोफोर। स' हेलौ गाइस, नोंथांमोनखौ मोनसे गोदान आपडेट भिडिअ बयखौबो बरायनाय थालायबाय गाइस। ना माने आं मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाना फैदों आरो ना गाइस। नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानैबो एसेबाबो हमना मोनखाबाय जानो हागौ आरो ना माने आरो इन्ट्र' होनाय भिडिअखौथ' नायखाबाय, बेखौ नायनानैथ' एसेबाबो हमना मोनखाबाय मानसिया भिडिअ लाबोदों माने सासे मादै जानाय आरो ना, मादैसो जानाय बैसोनि आरो ना गाइस। माने खफ्रा ना मा माने सिङाव गाननाय खफ्रा ना मा होनो माने बिजावजालिनो लाबोनो होदोंमोन होनदों माने एसे देरद्रायदों ना फिसाद्राय जादों, बेनिनो भिडिअ मोनसे लाना फैदों आरो ना गाइस। बे भिडिअखौ नायना लादो आरो ना नै। लोगोफोर आङो बिजावजालिनियाव बाजाराव थांनायाव गांसे सला बिहरबाय सिङाव गाननाय खब्रा। माने मादैनाबो रिल्स बानायनो थाखाय माने कन्टेन्ट गैला आरो ना गाइस। बेफोरबायदि माने नोंनि सिङाव गाननाय सायाव गाननायनि माने कन्टेन्ट लाबोआबा माने कन्टेन्टआनो गैला आरो ना माने नोंना रिल्स लाबोनो। बेलेगथ' कन्टेन्ट नागिर, बिनिफ्राय रिल्स आगार। मा नोंनि बे सिङाव गारनाय खफ्रा माफ्रा बेफोरनि भिडिअ लाबोनानै रिल्स आगारनाय बेलाय। खब्रा नै माबोरै होफैबाय नै लोगोफोर। जों बुरै मानसिया एफा गिदिर गस्ला जोमगोन ना। फैयाखै मादै, दासो माने 20 बोसोर जादों आरो ना। 80 नाम्बार होफैबाय आंनो, 80 नाम्बार फाग्लिया। आं थांनो मोनैखाय बिनाव बिहरबाय एसे फिसा लाना फैबानो जायो, नै जा गिदिर लाना फैबाय। सोर फाग्लिया गानगोन दे बेखौलाय, बेखौ गाननांगौबाथ' जेरबायानो एफा गिदिर जागोनदां। बेफोरबायदि माने रिल्स लाबोनो माने लाजिला आरो ना माने जोंनि बर'फ्राबो। मा रिल्स जाखो देलाय बियो, मा रिल्स जाखो माने मा से गाइस। लासिं सिंसो मोनो आरो ना गाइस, गावनो गाव बर'फोरा माने बेफोरबायदि जाजोब्बाय आरो ना जोंनि बर'आबो। लाजिगोन ना लाजियाफालाय, हौवाफोराबो लाजिगोन ना लाजियाफालाय, न'खरनि मानसिफोरा लाजिगोन ना लाजिया बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै। लासिं सिं मोनो आरो ना गाइस। भिडिअआ बेखिनियानोमोन आरो ना बियो, आरो मोनसे भिडिअखौ नायना लाबावदो आरो ना नै। लोगोफोर मोनामब्रुं सुनो नांसिगोन दा बोरायनि। मोनाम माने नोंथ' हाबा जाबाय जेथिया फिसायनि सुखानांगोन आरो ना माने फिसायनि जिखियानो जाया मानो सुखानांगोन। मोनामदोंआनो जाथों मोनामाखैनो जाथों माने नोंथ' सुखानांसिगोनानोखा। माने हाबा जाबाय जेथिया फिसायनिखौ सुखानांसिगोनानोखा। जाङिया सुयो ना आन्दार पेन्ट सुयो, नों जिखुनु सुखानांसिगोनखा, सुनांगौनि बाथ्रा नालाय। स' हेल' गाइस, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरो ना गाइस। माने नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। सोरबाफोर जुदि साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो ना बे आंनि इउटुब चेनेलखौ, माने गोदान आपडेट मोननो थाखाय। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन आरो ना गाइस। बाय बाय।